नेपाली जनताले मलाई जेलबाट निकालेर सांसद बनाएर मन्त्री बनाएर प्रधानमन्त्री बनाएर पार्टी अध्यक्ष बनाएर कार्यकर्ताले दिनुसम्म दिएको छ। আমি 5 বছর একেলগে কাম কৰিলো যিমান ডেভেলপমেন্ট কাম আমি কৰিলো একেলগে মিলা মিছিকে কিন্তু আপুনি এতিয়া বেলেগে আৰু কেম্পেইন কৰি আছে তেনেকুৱাটো নহয় না কিন্তু আমি কিবা কৰা আমাক সুত মাৰানি কছাৰীবিলাক মিয়া বস্তি পচি গল নেকি কচু গাছ ভৰি গল দেখক গাহৰি আনক জলদি জলদি কচুবিলাক সব কুটা খতম কৰক। आदा फेरेंगा नोंथाङा जोंनि बावखुंग्रि समस्थियाव अबाव दैखर बोराय दं अबाव नाला दङ नों जेबो मिथिया माखासे नोंनि एक्टिं नोंनि माखासे गुन्डागिरिया बै समाव नों एनडिपि थानाय समाव जेरैबायदि दुगा दादागिरि देखायदोंमोन नोङो बे सिस्टेमखौ जाहाथे जोंनि बे क'क्राझार बावखुंग्रि समस्थियाव दा खालामथों नङाबा आलादा जागोन नोंसोर जोंनि मानसिखौ सासे दांदोंना जों 10 जन खरि दांनो हायो गोसोबा खिन्थु जों दाङा बेखौ साबधान नोंथांनि माखासे गुन्डागिरिखौ जों सिनाय गैया सिनायजोबो जोङो नोंथाङा साबधान खालाम आरो नोङो जोंनि बावखुंग्रि समस्थियाव इलेक्सन गेलेनो फैदों नोंथाङा बेयावबो जेनगोन आरो निसिमाव गेलेगोन बेयावबो जेनगोन खबरदार नोंनि दादागिरिया नोंनि राजनिति बिलुआ एबार जोब्बाय। गुन्डाफोर बेखौ माने बिथाङा मोनसे न'खराव सोनानै गालाङो आरो सोना गालांनानै हरनि 9:30 10 बाजिनि गेजेराव बिसिनिफ्राय गारि 50सो गारि फैबावो बलेर' गारि फैनानै बिथांमोना जोंनि जा इउपिपिएल सापर्टारफोर बे सापर्टारफोरखौ आक्रमण खालामदों जोंनि गंथाम गारि बुफायनायजों लोगोसे बिथांमोना जोंनि मानसिफोरखौबो खुनि खालामदों रडजों बुदों लावथिजों बुदों खुख्रिजों दाननो नागिरदोंमोन हास्लाबाखसै जियानो जायाथों दनेश्वरा जे गुन्डा फिसियो हाग्रामाया जे सासे गुन्डा फिसियो आरो बिसिनि केरेक्टारा जे गुन्डागिरि बन्दामि बे बाथ्राखौ दिनै क्लियार जादों मानोना बिटिसि हालामाव मानबगेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गासैबो जाति जनगोष्ठीखौ लानानै जोङो सान्ति गायसननायजों लोगोसे खौसेथि मोनसे जोङो बिटिआर समाज गायसननो हादों हिन्दु मुसलमान बर' अना बर' पार्थक्य गैयै जोङो फारागथि गैयै मोनसे जोङो समाज गायसननो हादों बेखौ नुनानै हाग्रामाया गिखांदों आरो दिनै मोनसे बाथ्राया रोखा जाबाय हाग्रामाया जेननायखाय दनेश्वरा जेननायखाय लास्ट बिथांमोना गावसोरनि रैखाथिनि थाखाय गुन्डा बाहायनानै जोंनि इउपिपिएल सापर्टारफोरखौ आक्रमण खालामदों जोंबो हायो आक्रमण खालामनो हाग्रामानि गुन्डाया जोंनि थाखाय जेबो नङा किन्तु मोनसे खोथाया जादों सान्तिखौ जोंनो गायसनदों बिनि थाखाय जोङो हजम जादों आरो दिनै जोङो प्रशासननिसिम केस होनाय जाबाय केस होनानै रेजिस्टार खालामनानै 24 घन्टानि गेजेराव बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ बेखौ जोङो खावलायदों आसामनि गिबि मन्त्रि चिफ मिनिस्टार जोंना डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायदों आसामनि डिजिपिनिसिम जों खावलायदों गोख्रै जुदि बे एक्सनखौ लायाबा जोंनि हालामाव बिपिएफआ जेरै बर' मुसलमान आरो कनफ्लिक्ट खालामफिननो नागिरदों मुसलमान सेंग्राफोरखौ बाहायनानै बर' सेंग्राफोरखौ एटेक खालामदों बियो कमनवेल्थ प्लेस जानो थांनो हागौ बेनिखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों हाग्रामाया दे कमनवेल्थ खालामनो नाजागासिनो दङ बिनि थाखाय सांग्रां जानो थाखाय आं गासैबो रायजो राजाखौ खावलायदों शान्तिनि थाखाय खौसेथिनि थाखाय आरो जोंनि बिटिसिनि रैखाथिनि थाखाय हिन्दु मुसलमान जय जय जानायनि थाखाय जों खौसे जानायनि थाखाय आङो प्रशासनखौ खावलायदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों। खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे भिडिअ लानानै फैबावबाय रायजोफोर गिबियावनो आङो मोनसे रिक्वेस्ट खावलायो आंनि चेनेलखौ जुदि नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला अब्ला साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय जेन' भिडिअआ हगारनायजों लोगोसे नोंथांमोननि सिगाङाव सहैनाय बायदि रायजो राजा नोंथांमोन जोङो दिनै सावरायगोन बिटिआरआव जानाय बिटिसिनि हालामाव जाबाय थानाय माखासे काउन्सिल इलेक्शननि सिगाङावहाय जे दावराव दावसि सोमजिदों बिनि सायावनो जोङो सावरायगोन गिबिसिन थारावहाय आङो नैबे सासे बिकेडब्लिउएसिनि सायावहाय आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन नैथियावहाय आङो कास्टम बसुमतारी बिथांनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंगोन थामथियावहाय आङो गारि बुख्रेबनायनि सायावहाय बाथ्रा बुंगोन ब्रैथियावहाय आङो नेपालाव जानाय दावरावनि सायावहाय आङो बाथ्रा बुंनो सानदों
बाथियावहाय बिरदाव मुसाहारिनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आङो आरो जोबनायाव सासे हारसा आइजोनि सायावहाय बाथ्रा बुंनो सानदों रायजोफोर। फै अब्ला जों रायजोफोर गिबिसिनथारावनो BKWS नि आफादगिरि मिहिनीश्वर बसुमतारी सारनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंनोसै। आं मिहिनीश्वर बसुमतारी सारनि भिडिअखौ लाबोआ सानदोंमोन, किन्तु बिथाङा रायजो राजाफोरखौहाय रं डाइरेक्सन होदों। गारबोनाय MP इलेक्शनावहाय BJP पार्टिनो भट होनानै गोबां गोरोन्थि खालामदों। आरोबाव दाबो बे एखे खामानिखौनो BKWS नि आफादगिरि मिहिनीश्वर बसुमतारी सारा दिनैनि समावहाय BJP नो भट होनो थिननायनि आन्दोआव मा दङ आं बेखौसो सिन्था खालामदों। जेराव BJP पार्टिनि MP दिलीप सयकियाया बर' हारिनि 6 शिड्युल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौहाय मोननैजों मोनसे खालामनो मोनसेखौ दाननानै मोनसेल' दोननायनि बाथ्रा बुंदों। बेखौ मोनथिसेयावबो दिनैनि समावसो मानो भटनि समावहाय बे मिहिनीश्वर बसुमतारी सारा BJP नो भट होनो थिनखो? आन्दोआव मा दङ? ललिपप दौजाबाय नामा? आं बेखौसो सानदों रायजोफोर। जेरावहाय BJPआ UPPL पार्टिखौ मोजां मोनाखै, BPF पार्टिखौबो मोजां मोनाखै, बर'नि पार्टिखौनो मोजां मोनाखै, अब्ला बे आउट अफ BTR आव थानाय बड' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सासे आफादगिरिया मानो BJP आव होनो थिनखो? दिनै UPPL पार्टिया बर' हारिनि गासैबो लिडारफोरखौ जुथुमनानै खौसे खालामनानैहाय एकजुट जानानैहाय सिंगेल सरकार दानोसो नाजादोंमोन। नाथाय दिनैनि समावहाय मा खारनै बे BKWS नि आफादगिरिया BJP नो भट होनो थिनखो? बेथ' जोबोद गोरोन्थि जादों। बेखौथ' आं माब्लाबो गनाया। दा रायजो राजाफ्रा मा बुङो? बेयो रायजो राजाफोरनि सायावसो। रायजो राजा नोंथांमोन, दानिया नैथियाव जोङो सावरायनोसै कास्टम बसुमतारीनि सायावहाय। कास्टम बसुमतारीया BPF पार्टिजों थाफानानैहाय जे बाथ्रा बुङो, बे बुंनाय रावा दैलि सानफ्रोमबो बुंगाफ्रोमबो बे एखे रावखौनो बुंबाय थायो। जेसेबांखि संख्रावा मानो बियो बे एखे रावखौनो बुंबाय थायो। बिनि नोजोरा जाहैबाय धोन सम्पथिनि सायावल'। बेखायनो हाग्रामा महिलारी सारनि मावनाय खामानिखौ मात्र बड'लेण्ड इउनिभारसिटिल' नुयो, CIT कलेजल' नुयो, बे नार्सिं कलेजल' नुयो, हाग्रामा ब्रिजल' नुयो, गेस्ट हाउसल' नुयो बियो, बाखि जेबो नुवा। बेखौ लानानैनो बियो रायजो राजानि सिगाङावहाय हाग्रामा महिलारी सारनि जानानै सोंखावबाय थायो रायजोफोर। ओमफ्राय प्रमद बर' सारखौहाय बाथ्रा बुंनायनि खारना जाहैबाय बियो मेगन गोसा, मेगन सायो बियो। सिगांनि समाव आबसुमोन नालाय, बेनिखायनो आबसुनि आफादगिरि प्रमद बर' सारखौहाय बियो मेगन सायो। बिथाङासो देरबाय, आं थालांबाय, बेबायदिसो साननो रायजोफोर। बेनि खारनावनो बियो सोंख्रावबाय थायो। दानिया बे समावहाय जोङो सावरायनोसै गारि बुख्रुबनाय। गारि बुख्रुबनायनि सायावहाय गाहायाव नोंसोरो भिडिअआव नाय। बे मानसिनि बुंनाय रावखौहाय आङो इन्ट्र'आव ससे होखाबाय। दा इन्ट्र'आवहाय जोङो खोनासङोब्ला बिसोरबायदि मानसियानो बे खामानिखौ मावो। बिसोरबायदि मानसिनि खुगायावहाय माब्लाबाबो सैथो बाथ्रा ओंखारा, बेखौ जों आन्दाज मोननो रायजोफोर। गाज्रि खामानि जागायजेननायाबो BPF-आनो आरो गाज्रि राव बाहायजेनग्रायाबो BPF पार्टियानो। दा बेबायदि क्राइमिनेल खामानि मावग्राफ्रा BPF पार्टिनिफ्रायनो सोमजियो, बेखौ जों बयबो मिथिगौ। जेराव हाग्रामा महिलारी सारहा मोनसे क्राइमिनेल केसबो दंखायो इलेक्शन कमिशननिफ्राय, जों बयबो नुखादों रायजोफोर। अब्ला दिनैनि समावबो दावराव सोमजिहोग्राया बे BPF पार्टियानो। UPPL-आ माब्लाबाबो जागाया, आं बेखौहाय क्लियारलि बुङो। दिनै जों नुनो मोनदों प्रहलाद ब्रह्मनि बुंनायलाबो बे थगायनाय, सासे सोरबा BPF-नि मावथिनि बुंनायलाबो बे थगायनाय। खोनानो मोनदों धनेश्वर गयारिया मिटिं खालामखांनानै फैनाय समावहाय मोनाबिलिनि 8 बाजि 9 बाजिसो समावहाय UPPL पार्टिनि गारिखौहाय एटेक खालामनानै गंथाम बुख्रुबदों। अब्ला बेफोर मा खामानि जायो? ओरै फारसे UPPL पार्टिया बर' रायजो राजाफोरनि थाखाय हारि माहारि गोरोबलायनानै खौसे जालायनोहाय खामानि मावनो नागिरदों। फारसेथिं BPF पार्टिया सिगांनि बायदिनो बर' बांगाल, बर' सावथाल दावराव दावसि खालामनानै होनोहाय सेस्था खालामदों। बेयो माबा मोनसे मोजां जाबाय नामा? बिनि सिगांनो बावैसो जोङो उदालगुरियाव नुदोंमोन बेबायदि बुख्रुब सुख्रुब खालामलायनाय। थिग बेबायदिनो आरोबाव
क'क्राझारनि बावखुंग्रि ओनसोलावबो बे जाथाया जानानै थांबाय रायजोफोर मोनसे जाथाय नेपालावहाय जेरैहाय बांलादेशआव जादोंमोन श्रीलंकायाव जादोंमोन थिग बेबायदिनो जोङो नेपालावहाय दावराव जानाय नुनो मोनदों राष्ट्रपतिनि बिल्डिं सावजोबबाय गोबांथार सरकारनि धोन सम्पति बिल्डिंफ्रा खहा जाजोबबाय लोगोसे नुनो मोनदों जों मिथिनो मोनदों खौरांनि गेजेरजोंहाय 19 फरायसाफ्राबो बेयावहाय जिउ गोमाबाय आरो माखासेफ्रा 300-400 नि खाथियावहाय जखम जानायबो जोङो मिथिनो मोनदों जाथाया मानो जादोंमोनखो 26 टा ससियेल मिडिया एप्सखौहाय बेन खालामना होनायनि थाखाय बे जाथाया सोमजिदों होननानै बुंदों नाथाय बाथ्राया बे नङा आन्दोआव आरोबाव माखासे बाथ्रा दंबावो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनोहाय खामानि दामानि होनो हायैनि थाखाय साख्रि बाख्रि होनो हायैनि थाखाय लाइमोनफोरखौ थगायनायनि खारनावसो बे हांगामाया जादों होननानैहाय जोङो ससियेल मिडियानि थ्रुयै मिथिनो मोनदों रायजोफोर दिनै माखासे मानसिफ्रा बुंदों ससियेल मिडिया एप्सनि थाखायसो बियो जादों होननानै नाथाय बेल' नङा बाथ्राया बेबो जायखौ जों जेनजि होननानैहाय मिथिनो मोनदों बे जेनजिखौहाय लानानैहाय बेयावहाय दावराव सोमजिदों होनदों नाथाय रजगारनि थाखायसो बेयाव दावरावआ सोमजिदों जेरै बांलादेश श्रीलंका बेयाव जादोंमोन खोनानो मोनदों केपि शर्मा अलेया नेपाल नागारनानै गुबुन देशआवहाय खारलांसिगोन दा नेपालनि मन्थ्रिखौहाय बोख्लायनो थाखायनो बे खामानिखौ मावदों होननानैसो जोङो मिथिनो मोनदों रायजोफोर बे समाव जोङो बिरदाव मुसाहारिनि सायाव बुंनोसै बिरदाव मुसाहारिया जागायजेननायनिफ्रायनो डक्टर सांग्रां ब्रह्म सारखौहाय सापर्ट खालामदों बिथांनि पिए जानानैहाय बिथाङा खामानि मावबोबाय थादों जों बेखौ बयबो नुदों नाथाय डक्टर सांग्रां ब्रह्मआ गावनि फेसबुक पेजआवहाय मोनसे मा मेसेज हगारदों नोंथांमोना नाय सावगारियाव दा बे मेसेजआवहाय जों क्लियारलि मिथिखाबाय बिथाङा पार्टीजोंहाय एसेबां लोब्बा गैला अब्ला डक्टर सांग्रां ब्रह्मआ जुदि बेफोरबायदि जेबो खामानि मावनो गोसो गैथ'लाब्ला अब्ला बिरदाव मुसाहारिया मानो थांनानै दावराव दावसि खालामहैबावखो गामियाव थांनानै मानो दावराव दावसि खालामहैबावखो बिथाङाथ' मेन थांखिया बेनो जे रायजो राजाफोरखौहाय लाफानानैहाय बिपिएफआवहाय सरजाबफागोन थांखिया बेसो बाखिथ' जेबो नङा आंनि साननाय मथेब्ला रायजोफोर दा रायजो राजाफोरनि सायावसै नोंथांमोना मा सानो आंखौथ' डक्टर सांग्रां ब्रह्म सारनि भिडिअ बानायनायनि सायावहाय सोरबा सोरबाया धुमखिबो हरलायलांदों आं खिन्थु गियाखै आं गियाबो जाय भिडिअआ नंगौ बेखौ बानायनायावहाय आं जेबो साना रायजोफोर जोबनायाव जोङो नैबेनि आं बिनि रावखौहाय इन्ट्र' होबोखाबाय नोंथांमोना नुखाबाय दा नैबे सफिया बेगमा जोंनि कसारिखौ रायदों बबे जायगायाव भिडिअ बानायनानैहाय बेखौ हगारदों आं मिथिया खिन्थु जि बाथ्राखौहाय बुंदों बियो कसारिखौ गाज्रि मोननानै रायदों कसारि माने जोंनि बड' कसारिखौनोखा गुबुन रावबो कसारिखौहाय बुङाखै बियो हारसाफ्रा बर'खौल'सो गाज्रि मोनखायो बर' हारिखौल'सो नासयनो मोजां मोनखायो बेखायनो नाम लायालासे कसारिनि नाम लादों रायजोफोर অসমত থকা কছাৰী মানুহ আৰু সাৰা ভাৰতত থকা কছাৰী মানুহ আপুনি গম পাইছে না নাই কছাৰীৰ ইমান গালি দিছে কোনটো ঠাইত থাকি পালে এনেকুৱা গালি দিছে মই নাজানে কি কাৰণে এই সফিয়া বেগমটো এনেকুৱা কথা কৈছে এইটো মই নাজানে কিন্তু এনেকুৱা কোৱাটো ভাল হোৱা নাই অসমত থকা যিমান কছাৰী আছে তাৰ ওপৰত কিবা দায়িত্বটো ল'ব লাগে নহ'লে আকৌ আগত বেয়া হবার পারিব এই কারণে মই ভাবিছো এনেকুৱা কথা কোৱা মানুহটো কমসে কম সোনকালে দায়িত্ব ল'ব লাগে যাতে এই আমাৰ জাতিৰ মাজত এনেকুৱা হিংসা আৰু এনেকুৱা লৰাই ঝগড়া আকৌ নহয় এই কাৰণে এনেকুৱা কিবা গালি দিয়া মানুহৰ ওপৰত সোনকালে দায়িত্ব ল'ব লাগে মই এইটোই বিচাৰি আছো जल्द से जल्द उन लोग के समुदाय और उन लोग के जातियों के नजर में भी इसके ऊपर में एक्शन लेना जरूरी होता है क्योंकि ऐसे वाला आदमियों ने समाज के अंदर में लड़ाई झगड़ा लेके आता है
हमेशा इन लोग कहीं भी रहो, कहीं भी जाओ, उन लोग कभी भी झगड़ा मांगते रहता है। आज भी हमें देख रहे हैं हमारा कोसारी इनके बारे में क्या नुकसान किया, इसको किसने गाली दिया, कौन कोसारी उसको गाली दिया, वो मुझे जानना चाहिए। कभी भी मौका देना नहीं चाहिए। ऐसे वाला जातियों के ऊपर में बुरी नजर डाल के किसी जाति को गाली देना वो अच्छी बात नहीं है। ऐसे वाला आदमी देशद्रोही है। एक जाति के ऊपर में ऐसा लड़ाई झगड़ा लेके आने वाला आदमी है ये। इसलिए मैं ये सोच रहा हूं कि जल्द से जल्द इसके ऊपर में भी एक्शन लेना जरूरी है। अब्ला रायजोफोर जों बयबो मिथिखाबाय सफिया बेगमा जोंखौ रायदों, जोंनि अनगा गुबुन कसारिखौ रावखौबो रायाखै। दा बिनि सायावहाय जोंनि बर' हारिनि संगठनाबो एक्शन लानाया मोजां। गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारि।